खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों लोगोसेयैनो दिनै गथ'सा साननि साफ्रोमबो गथ'साफोरनिसिमबो आं गाहाम हामलायनाय बावहरबाय आंनि बुंनो गोनाङा बेसोदि जों बड'लेण्ड महोत्सबनि थाखाय दिल्ली फारसे साफ्रोमबो दावबायबोनाय बिथांमोननिसिम आङो मोनसे मेसेज होनो लुबैदों आं स्पेसियेलि ट्रेन 2 खौ राङापारानिफ्राय दैदेनबोनाय जादों जोंनि टीमा दा बेयाव गोबां एक्सपिरियेन्स जाबोबाय जेखियानो जाया मानो जोङो दा दिल्ली मोनहां आं मोनसे खावलायहरनो लुगैदों दिल्ली मोनहैनाय लोगो लोगो जोंनि साफ्रोमबो ट्रेननि ट्रेन 1 आरो ट्रेन 2 गंनैबो ट्रेननि जाहाथे दावबायारि बिथांमोनहा प्रग्रामाव फैनाय बिथांमोनहा इनचार्जनि खोथा बायदियै ज' थाहैयो आरो बासजों लांगोन बासाव ज' गाखोयो जाहाथे गुबुन बै टेक्सि बायदिसिनाफोरनि गोबां माबाफ्रा बिराद लिङो बोयो थफ्ला बोलाबायनो नागिरो बेफोराव जोङो थांनो नाङा आलदा जुदा थांनो नाङा बेरायनो नाङा जोङो जाहाथे जयैनो थानानै जयैनो प्रग्रामाव लांनो थाखाय जोंजों फैनाय जोंखौ लांनो थाखाय फैनाय गारियाव जोंनि लिडारफोरनि दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै ज' गाखोनानै जोङो प्रग्रामसिम सौहैयो आरो आं खावलायबावनो लुगैदों जाहाथे जोंनि मानसिफोरा बेबायदि अट' टेक्सियाव थांनानै थांग्रोलाबायनानै गिदिं गिदा खालामनानै गोबां फैसा लाजाया बेफोरनि बिथिङाव सांग्रां जानो गोनां आरो नाम्बार 1 सांग्रां जानो गोनाङा जाहैबाय जोंहा पकेट मार गोबां रोखोमनि मोजां गाज्रि मानसिया दिल्ली बायदि नोगोरमायाव जमा जायो बिनिखायनो जोङो पकेट मार बिनि सायाव जों सांग्रां जानांगोन फैसा खावनाय बा मबाइल सिख'नाय जों बे बिथिङाव गोबां सांग्रां जानांगोन जानला मोनला जायगायाव जोङो हारसिं सेल्फि लानाय फट' खेबजानाय जानला मोनला जों थांनो नाङा सेल्फि लालाबायहैनो नाङा मानोना जोंनि मोखांखौ नुनाय लोगो लोगो बिसोरो मिथियो बिनिखायनो जों सांग्रां जानांगोन दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदि जों सोलिनांगोन आरो बिनि अनगायैबो दिल्लीयाव जानाय लोंनायाव ओरैबायदि मोनसे जायो जाहाथे प्लेट सिस्टेम थालि सिस्टेम होननानै जाहोग्रोनानै उनाव नोङो प्लेट सिस्टेम होननानै नोङो 500नि जायोब्ला 3-4 हाजार गाहाम बिल बानायनो नागिरो नोङो ओंख्रिफोरा आलदा हिसाब जाजोबो जाहाथे जोंनि मानसिफोरा जानायनि सिगां मोजाङै सोंग्रोनानै जोङो बायनानै जायो जाहाथे जोङो बे बिथिङावबो थगायजाया आरो बिनि अनगायैबो गाननाय जोमनाय बायनायाव जोंनि मानसिफ्रा बाया नङा बायगोन बेरा नङा बेरायगोन जों सांग्रां जानांगोन जेरावखि थाङा जोङो ओरैबायदि जायो जोंनि मोखांखौ नायनानैनो बिसोरो दामफोरखौ हाइ होनगोन आरो जर जबस्ति हरथाबनो नागिरगोन नों एखमबा बिथिङाव नोंखौसो दाय होगोन बेबायदि रोखोमनि जानो नागिरो एकदम सोंनानै लायाबा जासिथाबथारनानै लाङाबा बिसोरो दाय होनो नागिरनाय सिस्टेमावबो लांनो नागिरो बिनिखायनो जोंनि साफ्रोमबो बड'लेण्ड बाखि जे दावबायनो फैनाय बिथांमोनहा सारा आसामनि बेंगलनि नेपालनि जोंनि बड'लेण्ड महोत्सबआव बाहागो लानो फैनाय बिथांमोनहा मोनफ्रोमबो बिथिङाव सांग्रां जायो आं खावलायदों लोगोसेयैनो बेखौ आङो मिथिहोनो लुगैदों दासिमाव जोंनि ट्रेन 2आव पकेट मार खालामजानाय आरो मबाइल खावजानाय गोबां रोखोमनि जाबोबाय आरो मानसि थाबोनायबो जाबोबाय जोङो साफ्रायाव बेफोरो मोनसे केयारलेसनि आखुथायखौ दिन्थिनाय जायो गोबां मानसिया ओंखारनाङि जायगायाव ओंखारो बादा होबाबो मानिया जे जायगायाव क्रसिंल' प्लेटफर्मानो नङा बे जायगायाव ओंखारथारनो नाङा बेबायदि जायगायाव जोंनि मानसिफ्रा ओंखारनानै थाबोनो नागिरलायनाय जाबाय सेन बोलायनाय जाबाय स्पेसियेलि साफ्रायाव सासे जोंनि फोरोंगिरियानो लेखा गोरों मानसियानो थाबोबाय दा बेखौ खुनुरुखुम जोङो RPFनि जे सिकिउरिटि कन्ट्रलजों रायलायहरलायनायनि गेजेरजों आरो साफ्रायाव थानाय माखासे लोगोफोरनि गेजेरजों बिथांखौ बख'नानै जोङो उननि ट्रेनाव फैहोनो हाबाय जाहाथे आरो बेबायदि रोखोमनि जेबो जाबावा बिनि थाखाय आङो दिल्लीयाव थांनानै प्रग्रामाव बाहागो लानानै आरो बाहागो लाखांनानै न'आव सौहैफिनजासे फिन जोङो न'आव थांफिनजासे बयबो सांग्राङैनो दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै सोलिनानै सौहैजोबो आं बेखौ बयनिसिमबो खावलायनाय आरो रिकुवेस्ट खालामनाय थाबाय जोबनायाव आङो बयनिसिमबो फिन खेबसेबाव गोसो गोरबोनि गाहाम हामलायनानै बे बड'लेण्ड महोत्सबआ मोजाङै मोजां साक्सेस जालाङो रावनिबो खहा जाया इसोरनि अननायाव बयबो मोजाङै मोजां गोजोनै बाहागो लानानै गोजोनै न' फारसे सौहैफिनो
बेखौ आं अबंलावरिनिसिम आर'ज गाबनानै एसेयावनो दोनबाय गोजोन्थों